लागासिनो आं दा बे समाव दंफैयो नै बावखुंग्रि हाजो खाथिनि हरिनागुरि गामियाव। दा बे हरिनागुरि गामियाव मोनसे बिल्डिं बानायगासिनो। बे बिल्डिं सायाव आङो ओरैनो बेरायला फैदों आरोना, जायगाफोरखौ गोजौ बिल्डिं हिसाबै देखायनो होननानै। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय। आरो बिल्डिंसो दंफैयो, हानायमानि नोंथांमोना देखायनो नाजागोन आङो, माने बिल्डिं सानिफ्राय लकेसनफोरखौ भिउसफोरखौ माबायदि नुयो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। मिस्ट्रिफोर बिराद मावगासिनो आरोना, एम्फौबादि मानसिफोर मिस्ट्रिफोर। बिराद गोबाव जाबायमोन आं बे जायगायाव बेरायफैया, दिनै फैबाय आरोना, बेयाव नायलांबाय थादो। बे साइडथिं मिस्ट्रिफोर मावगासिनो आरोना। मथा मथि नैबे जोबथारनाय 6था थालायाव दंफैयो आं दा, लास्ट जोबनाय 6था बियो। नोंथांमोना भिउसखौ नायबानो जाबाय, नै आङो देखायलांबाय थागोन। ओरै साइडथिंजाय बावखुंग्रि हाजोआ ओरै बैथिंजायनो नै, बेनो जाहैबाय बावखुंग्रि हाजो। सारिय'फाले देखायनो सेस्था खालामबाय थागोन आं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गाहायनिफ्राय माने इथाखौ होनो नागिरदों आरो। बोखोग्राफ्रा नैबाव मेचिनबो दङ। नैबे इथा बोखोग्रा मेचिन। बाय बेहाय गासिबो थाबायहोसिगोन ओमफ्राय बाथौखौ दङ दां मोजाङैनो माथो। गोगोम जाखाबाय। हरै फारसेथिंबो ओरैनो मोननै जोंबादि मावजोबो नै। गाहायाव नाहरबा ओरैबादि रोमै रोमै नुयो आरो, गिथाव बाथाव। मोननै साइड, नैबे फारसेथिं मोनसे, नैबे आं थानाय साइडआव बिथिं मोनसे।